दा जों बेखौनो आसा खालामदों जे आसाम सरकारखौ जों बेखौनो जों खावलायनो सानो जे बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ उइदाउट एनि कन्डिसन जेबो जाहाथे सर्त होआ दा बे हिसाबै बेखौ सुस्रांनांगौ जेसेबांनाखि भेन्सार स्कुल दं बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो जेरावनोखि टिचार गैया बेखौ सुफुंनांगौ आरो सम मथे टेक्सटबुकनि जे राननाय बेयो सफैनांगौ बायदिसिना जेंना बर' बिजोंनि बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आसाम सरकारा बेखौ बाहागो लानांगौ आरो नोजोर बोनानै खामानि मावनांगौ नङाब्ला जों थांनाय बोसोरफ्राव जों नुदों जे बर' बिजोंखौ आसाम सरकारा बिमा बाथलनि नोजोरजों नायबोनायखौ जों नुदों जाहाथे बे आखुथाया जोबो आरो बर' बिजोंखौबो असमिया बिजों बा बेंगलि बिजों बा इंराजि बिजोंजों समानै फेर मारिनो हानाय मोनसे बिजों महरै आसामाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव बेखौ जाहाथे मोजां मोनसे बिजों महरै बेखौ गायसननो बिथांमोना मदद खालामनांगौ बे आयेननि बिलखौ आं नायदों क्लजफोरखौ नायदों जे बेयाव जेरावनोखि बर' बिजों दङ बेयाव एफेक्ट जानाय नङा बिथांमोना बुंदों नाथाय बर' बिजों गैयै गोबां बर' ओनसोल दङ जों बेयाव नोजोर बोगोन जोंनि माहारियारि आफादफोरखौ जाहाथे बेयाव सरकारा नारसिननो नागिरबाबो जाहाथे बिथांमोना रायलायनानै फसंथाननि गाहाय बिथांमोनजों रायलायनानै बा बिनि जेनोखि एसएमडिसि थायो बिथांमोनजों रायलायनानै आरो जोंनि जेखि एडमिनिस्ट्रेटर थायो बा जिल्लायाव जेखिनिखि कनसार्निं अथरिटि थायो बिथांमोनजों रायलायनानै जाहाथे जोङो बेयाव जेसे हागौ जे गभर्नमेन्टआ जिखौ जाहाथे इम्पज खालामनो हाया बेखौ जों नोजोर बोनानै खामानि मावनांगोन नाथाय बिलाव बिथांमोना उल्लेख खालामनाय बादिब्ला बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला जे जेराव बर' बिजों थागोन बा बर' डमिनेटेड जायगायाव बेयो कम्पालसरि जानाय नङा जों बेखौ नुनानै जों बिसिम जों मिन्थिगौ आरो बेबादिनो जुदि जायोबा हयथ' जोंहा बारा एफेक्ट जानाय नङा नाथाय जों मोनसे बाथ्राखौबो जों नायनांगोन जेरावनोखि सरकारनि उद्देश्य आरो बिथांमोना जाबसिननायनि जिहेथु बाथ्राखौनो बुंबायब्ला बा बर' बिजोङावबो असमिया फरायनांगौनि खोथाखौ बुंबायब्ला जेरावनोखि एसे माने लुज मोनो गुरै मोनो हयथ' बेहाय जाबसिननाय मोनसे हयथ' कनस्पिरेसिया बेहाय सोलिगोन दा बेखौ जोङो माहारियारि आफाद हिसाबै जों बेखौ नायनांगोन बर' थुनलाइ आफादा दंखायो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दङ दा आं बे बेलायाव आं एसे नोजोर बोनो थाखाय आं आफादखौबो खावलायगोन आरो मोनसे बाथ्राया बेनो जे जेरावनोखि बर' बिजों गैया बेवहाय जोंनिया 90% 95%आ बे असमिया बिजोङावनो फरायखायो दा बैबादियाव फसंथानावथ' बेयाव आसामिसखौ फरायखायोनो दा गतिके बेयाव आरो जाबसिननायनि बारा खोथाबो जिहेतु फैया आं बेखौ नुदों आरो नाथाय बेबादिनो जुदि जोङो कम्पालसरि जुदि प्रत्येकटु माने गभर्नमेन्टआ गोदान गोदान पलिसि लाबाय थायोबा खिन्थु जोंनि जि अस्तित्व जोंनि जि थामोनथा बा जोंनि राव जोंनि हारिमु दा बेयो हयथ' मोनसे संकटआव फैनो हागौ दा बेखौबो जोंनि माहारियारि आफादफ्रा एसे सांग्रां थानांगोन आरो जों इन्डिभिजुवेलिबो मोनसे जातिनि जिहेतु जोंहा राव हारिमु थुनलाइ गासैबो दंखाजोबो गाननाय जोमनाय दा बेखौ नोजोर बोनानै जाति हिसाबैसो जों थांना थानो सानदोंब्ला बै बाथ्राफोरखौ जोङो इगनर खालामालासिनो जों एसे नोजोर बोनानै बयहाबो माने बेखौ नायनांगौआ बा बिजिरनांगौआ बयनिबो बिबान आं बेनि थाखायनो गासैबो बर' सुबुंखौ आं खावलायदों